खुलुमबाय लोगोफोर आंनि YouTube चेनेल नलेज मीडिया एंड एनालाइसिसआव नोंथांखौ फिन बरायफिनबाय आं आरोबाव नोंथांमोननो मोनसे पलिटिकल लाइननि एनालाइसिस लानानै फैबाय जानो हागौ आङो बे एनालाइसिसनि थाखाय फिट नङा नाथाय थेवब्लाबो आं गोसोआ लाखिनो हायाखै बेनिखायनो फिन मोनसेबाव पलिटिकल एनालाइसिस लानानै फैबाय दिनै आं नोंथांमोननो मोननैसो सोंथि सोंगोन सोंथिया ओरैबायदि मा BPFनि माखासे नेता पालि नेताफोरखौ NIA CBI आ एरेस्ट खालाममारसिगोन मा नोंथांमोननि बादिबा बिथांमोनखौ एरेस्ट खालामनांगौ मा CBI NIA आ हाग्रामा महिलारिखौ एरेस्ट खालाममारनांगौ नोंथांमोना बेनि एन्सारखौ मा होगोन आं मिथिया जुदि नोंथांमोना सोङोबा आंनि राया मा बे बिथिङाव आं नोंथांमोननो मोनसे एन्सार होगोन आं सोर जे बेनि एन्सार होनो हानाय बेखौ आयेना खालामगोन बेखौ NIA CBI खालामगोन स' आंनि एन्सारा जाहैबाय I don't know नाथाय आं दिनै नोंथांमोनखौ सोंगोन आङो सासे बर' सुबुं हिसाबै रावबो पार्टिनि जानानै बे बाथ्राखौ बुङाखै नाथाय नोंथांमोनखौ सोंगोन आं नोंथांमोननि बादिब्ला बिथांमोनखौ एरेस्ट खालामनांगौ ना नाङा बिथांमोनखौ मिन्स बेवहाय मोनसे बाथ्रा दं जायफोर दायनिगिरि बिथांमोनखौ एरेस्ट खालामनांगौ ना खालामनाङा आरो नोंथांमोना सानो नामा जे जाय दायनिगिरि बिथांमोना गमामायैनो एरेस्ट जामारगोन जोबोर माने क्लियार भाबै बिसार जागोन ना नोंथांमोना सानो नामा जाज जागोन ना नोंथांमोना सानो नामा स' नोंथांमोना जुदि आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायोबा बेनि एन्सारखौ निश्चय होनो हागोन दिनै आं नोंथांमोननो माखासे UPPL नि लिडार्स आरो प्रमद बर' सारनि माखासे BPFनि सायाव एटाकिं स्पिचनि सोमोन्दै एसे आंनि रावजों बुंगोन नोंथांमोननो प्रमद बर' सारा आरो माखासे UPPL लिडारफ्रा मोनसे बाथ्राखौ जेब्ला बुंबाय थायो मा थांनाय 17 बोसोराव माखासे दुर्नीति खालामदों BPF सरकारा माखासे सर्टकाट टेकनिकजों फैसा आरजिनायखौ माखासे BTR बा BTC ओनसोलनि सेंग्रा सिख्लाफोरखौ फोरोंदों होननानै सोलोंदों माखासे बेआइनि हाथियार जमा खालामनानै लाखिनानै दाबि धमखि खालामदों होननानै बुंदों बा इलेक्शननि समाव बै हाथियार माखासेखौ दिन्थिनानै माखासे माने जानो नाङि दुखुनांथाव जाथायफोर सोमजिदों होनना बिथांमोना माने अजद दैखांबाय थायो आरो UPPL नि लिडार्स बिथांमोना लोगोसे प्रमद बर' सारा बे बाथ्रा बुङो स' बेथ' मोनसे स्वाभाबिक बाथ्रा बिदिया जाखागोन बे मोनसे पलिटिकेलबो बा बेयो रियेलिटि दंना गैया जों बेखौ मिथिया जों साधारन सुबुं जों बेखौ खुनु जाज खालामनानै मोना जों बेखौ थुखिनाबो मोना बिथांमोना बुंदो माखासे उन्नतिनि नामाव फैसाफोरखौ दिहुननानै रांफोरखौ दिहुननानै बिदि लुटिनानै जादो बेबायदि कमप्लेन होयो बे जाबाय UPPL बा गुबुन गुबुन पार्टिनि कमप्लेन स' मोनसे पार्टि गुबुन मोनसे पार्टिया कमप्लेन होनाया बे स्वाभाबिक जों बेखौ पलिटिकेल होनना साननानै लाबाय आय'वानि रां बेबायदिनो जब कार्डनि रां बेबायदि माखासे रांफोरखौ माखासे नेता पालि नेताफोरा लायनो BPF सरकारनि जाजोबदोनो बे जाबाय कमप्लेन आरो मोनसे नङा बेयाव बेसेबां सैथो दं बेखौ जोंनि रायजो राजायासो मिथिगौ आं सोर बेखौ मिथिनानै जाज खालामनानै स' आंनो बे गोहो गैया स' थारैनो नोंथांमोना बुजिदो बे बाथ्राखौ नाथाय नोंथांखौ आं सासे साधारन सुबुं हिसाबै साधारन नोगोरारि हिसाबै रायजोनि सुबुं हिसाबै सोंथि सोंनो लुगैयो मा बेफोर लेक्चारफोरा बेफोर डायलगफोरा बैफोर बुंनायफोरा सैथोजुब मा बिथां पालि नेताफोरखौ थारैनो एरेस्ट खालाममारनांगौ नोंथांमोना जाज खालामनानै अब्लानो नोंथांमोना बेनि एन्सारखौ मोनगोन मोनसे बाथ्राया जेब्लाबो मोनसे जाखांबाय दं जोंनि BTR ओनसोलाव मा NIA CBI फोरा लायनो गासै BTR ओनसोलाव एक्टिभ स' BTR ओनसोलाव बेबायदि एक्टिभ NIA CBI फोरा मानो एक्टिभ जादों स' ओरैबायदि मोनसे टारगेट लादो थांनाय इलेक्शननि सिगां उनफोराव माखासे बेआइनि हाथियार मोननाय जादों आरो माखासे बेबायदि हाथियार दिन्थिनानै सिगि सग' खालामनायबो सोलिदोंमोन स' बै माखासे जाथायफोरखौ NIA CBI आ जोबोर माने सिरियास लादों आरो माखासे बैफोर बेआइनि हाथियारजों लोब्बा थानाय माखासे सुबुंफोरनि माने फोरमान आसाम सरकारनि आखायाव दं आरो आसाम सरकारा बेखौ NIA CBI नो गथायदोंनो आरो बिबो मा ओनसोलनिफ्राय BTR ओनसोलनिफ्राय स' बेबायदि बाथ्राखौ सोर खिन्थादो जोंनो प्रमद बर' सारानो खिन्थादो स' बेबायदि बिथिङाव बिथाङा बुंनाय बायदि मा जुदि दाय मोनोबा प्रमद बर'खौबो एरेस्ट खालामनांगोन होनना बिथाङा गावखौबो बुंना लादो स' बिथांनि बुंनाय बायदिबा मा BTR ओनसोलाव जुदि सोरबाफोर बेबायदि बेआइनि हाथियार लाखिनानै माखासे सिगि सिग' गाज्रि जाथाय जाहोदोंमोनबा बिथांमोना थारैनो हमजाथारनांगोन ना बिथांनि दाबि बे जाबाय जोंनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां प्रमद बर' सारनि बुंनाय नाथाय नोंथाङा साधारन सुबुं हिसाबै मा सानो जे
माखासे बेबायदि दुर्नीति खालामनाय जायखिजाया हानजानियानो जा माने इउपिपिएलनियानो जा बिपिएफनि जा कंग्रेसनि जा बिजेपियानो जा बा जायखिजाया हानजानि जा माने एआइडिएफआनो जा बिथांमोनखौ मा खालामनांगोनो एरेस्ट खालामनांगोनो बे बाथ्राखौ नोंथाङा गनायो नामा स' आरो बेबायदि जुदि एरेस्ट खालामलाङोबा थांनाय 10 बोसोराव जालांबाय जाबाय दा जुदि बेबायदि एरेस्ट खालामोबा बेबायदि आयेननि हेफाजाबै बिथांमोनखौ जुदि पानिशमेन्ट होयोबा जानो हागौ जोंनि बर' समाजनि गेजेराव दावगानाय फैगोन नोंथाङा सानो नामा जे बेबायदि खालामनाय लोगो लोगो जोंनि बर' हारिया डेम'क्रेटिक महरै दावगालांनायाव फोरजाखान्थि महरै समान मोनथायखौ लानानै माने गादबनाय गैयाजासे बेबायदि दावगालांनो हागोन होनना नोंथाङा सानो नामा स' नोंथाङा जुदि बेबायदि सानोबा बेवहाय आंना बुंनो गोनां जेबो गैया जोबनायाव आं नोंथांमोनखौ मोनसे बाथ्रा बुङो नोंथांमोना जुदि आंनो सोङोबा आंनि बादिब्ला बै माखासे दायनिगिरिखौ एरेस्ट खालामनांगौ ना नाङा बेबायदि जुदि नोंथांमोना जुदि आंनो सोङोबा आं मोनसेल' बाथ्रा बुंगोन जे हु एम आइ आं सोर बेबायदि डिसिसन होनो हानाय बे डिसिसनखौ लागोन आयेना बे डिसिसनखौ लागोन सरकारा बे डिसिसनखौ लागोन एनआइए सिबिआइआ बिथांमोना जि खालामो बेनो कारेक्ट मानो होनबा बेवहाय जों बुंनो गोनां गैया आरो आं मोनसे बाथ्राखौ बुंगोन जुदि नोंथाङा आरोबाव जुदि जुर होनानै ब्रा जुदि आंखौ सोंथाबोबा अब्लानो आं लास्टआव नोंथांमोननो मोनसे एन्सार होगोन मा आइ डन्ट न' आरो नोंथांमोना जुदि सानदोंबा जे थारैनो सासे सुबुङा दायनिगिरि मारबा बिथांखौ एरेस्ट खालामनांगोन ना नङा बिथांखौ पानिशमेन्ट होनांगोन ना नङा आयेननि हिसाबै अब्ला बेनि एन्सारा जागोन येस आंखौबाबो पानिशमेन्ट होनांगौ गुबुना मा मावदो बेखौ मिथिया जुदि आं दाय मावदोंबा आंखौबो पानिशमेन्ट होनांगौ बे जाबाय आंनि साननाय नाथाय बेवहाय आइ डन्ट न' बुंनायनि जाहोना जाबाय मा जों राजखान्थि लिडारफोरनि बाथ्राखौ लानानै जे बुंनो हाया जे सासे मानसिखौ पानिशमेन्ट हो एरेस्ट खालाम बिदि बुंनो हाया कारण राजखान्थि लिडारफोरनि डायलगा राजखान्थिबो जानो हागौ पलिटिकेलबो जानो हागौ नङा होमबा स' मानसिफोरनि गोसोखौ गोजोन होनो थाखाय बायदिसिना लेक्सारबो होनो हागौ बिथांमोना स' बेखौथ' गासैबो मिथिखागौ ओरैनो बर' मानसिफोरा मा बिराद राजखान्थि मोजां मोनग्रा आजिखालि जाय बुस्थुखौ जोंनो नांथारगौ समाजाव बै बुस्थुफोराव ना लाइक खालामो ना बै बुस्थुफोरखौ कमेन्ट्स लिरो नाथाय जेब्ला पलिटिकेलनि भिडिअ खालामो पलिटिकेल लाइननि जाथाय जायो सबबो कमेन्ट्स लिरनो एक्सपार्ट जायो अथ'स' अन्धकुबर भेकुलि माखासे बिथांमोना माने मोगथाङाव नुजायानोखा नङा होमबा स' बेबायदि स' आसा खालामबाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै माबा मोनसे नङा माबा मोनसे बुजिबाय जानो हागौ बे भिडिअखौ नायनानै सोरबा इउपिपिएलनि मानसिफोरा मोजांबो मोननो हागौ गाज्रि मोननो हागौ सोरबा बिपिएफनिफोरा गाज्रि मोननो हागौ मोजां मोननो हागौ सोरबा कंग्रेस बिजेपिनिफोरा मोजां मोननो हागौ गाज्रि मोननो हागौ मोजां मोननाय गाज्रि मोननाय थाखागोन स' नोंथांमोना गाज्रि मोनदोंबा डिसलाइक खालाम मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो जुदि माबाफोर जुदि एडभाइस होनोबा आंनियाव माबाफोर गोरोन्थि नुदोंबा नोंथांमोना मा खालाम एडभाइस खालाम कमेन्ट्स खालाम आरो बे कमेन्ट्सनि हेफाजाबै नोंथांमोना जुदि मोजां कमेन्ट्स होयोबा मोजां एडभाइस होयोबा बे एडभाइस बादियै आं भिडिअ खालामलांगोन स' आसा खालामबाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मायबा मोनसे नलेज मोनबाय जुदि नलेज मोनबायबा प्लिज बे भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट्स खालाम आरो लोगोसे जुदि चेनेलाव गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ थुनानै अलखौबो थुनो दाबाव स' थेंक इउ बाय बाय